बड'लेण्डनि राजखान्थिनि सायाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि अपारेशन दिनै बे समाव जोङो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि गेजेरजों बड'लेण्डनि सोलिफु सरकारनि EM दनेश्वर गयारीजों मोनसे मोगा-मोगि लानो सिगांदों। बिथाङा खुंनो लानाय BTCनि बिसायख'थि 2020 बेवहाय बावखुंग्रि बियाबनिफ्राय 4थि खेबनि थाखाय कन्टेस्ट खालामनो सिगांदों। बिथाङा थांनाय 3थि खेबावबो देरहादों आरो सोलिफु BTC सरकाराव मावफुं सोद्रोमा जानानै दङ। बिथाङा फैगौ बिसायख'थियाव बिजाथि गसंनायनि गेजेरजों आरोबाव BTC सरकारनि थाखाय सासे मैखोम बिबानारि जानो थाखाय सिगांगासिनो दङ। बिथांनि माखासे इसिं बाथ्रा आरो बिसायख'थियाव बारसोमनायनि गेजेरजों लोगोसेनो समाजनि थाखाय बिथांनि बिहोमा होनो थांनाय माखासे बाथ्राखौ जोङो मिथिनो लानि। दा जों बिथांनो जोंनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजननिफ्राय खुलुमनाय होबाय आरो सिबिनाय होदों। खुलुमबाय। गिबियावनो जों नोंथांनिफ्राय मिथिना लानि नोंथांनि न'खरनि बाथ्रा, नोंथांनि बाथ्रा। नोंथाङा सासे राजखान्थिगिरि, आखा-फाखा राजखान्थिगिरि। नोंथाङा खनथाम बिसायख'थियाव देरहानानै दासान्दि BTC सरकारनि सासे बाहागोआरि जानानै दङ EM जानानैहाय। नोंथांनि गावनि बाथ्रा, बबे गामियाव जोनोम मोना, बोरै देरबोखो आरो नोंथांनि गथ' गथायनि बाथ्रा जों मिथिना लाग्रोनि। आङो जेनेरेलि क'क्राझारनि खोलाहा थानाय बेलगुरि गामिनि। जोङो मोनसे फिसा न'खरनिफ्राय फैनाय, गिदिर न'खर नङा जों, फिसा न'खरनिफ्राय फैनाय। जोङो साब्रै, बिब' सानै, आङो देरसिन, आं जोबथा। बेनिफ्राय दा जोङो हाबा जाजोब्बाय, बिब' गेजेरा थैबायबो। 1991 नि 15 डिसेम्बराव आंहा हाबा जायो। बेनिफ्राय 1992 16 अक्ट'बराव आंहा सासे फिसाजो गेदेर जोनोम जायो। आंनि गथ'आ 3। ओमफ्राय बे 3नि गेजेराव दा फिसा गेदेरसिना JNU जवाहरलाल इउनिभारसिटियाव PhD खालामगासिनो दं। सेकेन्डआबो जवाहरलाल इउनिभारसिटियाव MA फरायगासिनो दं। आरो दुइसिना देग्लायसो मेट्रिक परिखा होदों। बेनो आंनि न'खरनि परियाल। बिदा दं, बिब' गेदेर दं, बिमा-बिफा गैला। जोङो फिसा संसार सोलिनानै दं। आरो जोंनि संसारा दिनैसिम दुखु जारलानि गेजेरावबो थाङाखै। जोङो बिमा-बिफानो जथेस्थ' हा मोनखादों। जोंहा माइबो गोबां रोखोम मोनखायो। जानाय लोंनायाव जोङो खुनु आंखाल जाया। ओमफ्राय जोंनि जे फेमिलि, जोङो फिसा साख्रि लानानै थांबोनाय, जोङो गिदिरद्राय नङा फेमिलि हिसाबै। राजनितिक हिसाबैबो जोंनाव रावबो गैया, आंल' राजनिति गेलेयो। माखासेफ्रा सामाजिक भाबै फिसा-फिसौ साख्रि लानानै जों जाजोबो आरो न'खरफ्रा सोलिबाय थायो। जोङो थांनानै थानायाव माबोरै खामानि मावबा थांनानै थायो, बे खामानिखौ जों मावो आरो समाजजों जोङो गोरोबनानै जेब्लाबो गामियारिनि जे धोरोम समाज सोलिनाय, जों बेजोंनो मिलिनानै थायो। उन्दै समखौ माबोरै बाबेनहोबोखो? उन्दै समखौ जेनेरेलि आङो बेलगुरि, जोंनाव बै समाव LP स्कुल गैयामोन। खाथियावनो गामि थानाय मुलान्दुबियाव जों LP स्कुलाव फरायो। क्लास 5निफ्राय क'क्राझार हायार सेकेन्डारियाव आं हाबफैयो। हाबफैनायनि उनाव क'क्राझार गभर्नमेन्ट हायार सेकेन्डारिनिफ्राय मेट्रिक पास जाखांनायनि उनाव क'क्राझार कलेजाव फरायनानै आं BA पास खालामो। आरो बेनि उनाव आंनि रोंगौथिया आरो जौनो रोङासै। खारन आं एथ' मोजां स्टुडेन्टद्राय नङा। खुनुरखम थेरेब स्टुडेन्टमोन आरो जाय स्टुडेन्टआ। बेनि थाखायनो जोङो मोजां मोनसे जबावबो जों मोनाखै। जों मालाय बायदिबो बुंनो थाङा, ओरै गोरोंद्राय, ओरैनि थाखाय जों मोनाखै बिदिबो नङा। जोंनि रोंनायानो बारा रोंखायाखै जों। बड' मुभमेन्टनि समनि नोंथांनि इनभल्भमेन्ट? 1987 नि। बेनि अनगायैबो जोङो माखासे खामानि, सामाजिक खामानिखौ मावबाय थादोंमोन।
खिन्थु 1987निफ्राय जेब्ला रौतायाव अडिसन जायो रौतानि अडिसननि उनाव जेबादि आन्दलन खालामनांगौमोन जेब्ला जों क'क्राझार कलेजाव फरायोमोन बे आन्दलन खालामनांगौ बे बाथ्रायाव जोङो फासयनानै थायाखै जोंनि क'क्राझारनि जे दुंदुं बारहावा जेराव माने गावजों गाव बिराद एना एनिमोन बे एना एनिखौ नेवसिनानैबो जों साक्सेस जानो हादोंमोन बेनिखायनो जोंनि जिबना दिनैसिमबो साक्सेस आच्छा थारमाने नोंथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मुभमेन्ट 1987 बहाय इनभल्भमेन्ट दंमोन गोख्रों आरो BLTनि मुभमेन्ट समाव बावहाय आं गैया आच्छा बावहाय बै समनि नोंथांनि रल बै समाव जों भलुन्टियार फर्सनि खामानि मावोमोन आरो बर'फोरनि गेजेराव जोंहा मानगोनां प्रेमसिं ब्रह्मजों प्रथम सारेन्डारा आंबो सासेमोन आच्छा आरो जोंखौ बै समाव गोबां केस थानायलाय एमनेस्टि मोननायनि थाखाय जोंखौ बावहाय सारेन्डार जेब्ला जोंहा देबरगाव दानि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि फिल्डआव जादोंमोन बे समाव जोंखौ आर्मस ले खालामहोदोंमोन आरो बेनिफ्राय जोंनि केसफोरखौ उथायना लादोंमोन आच्छा बे जाहैबाय नोंथांनि लाइमोन बैसोनि बाथ्रा आच्छा बेनि उनावहाय राजनिथियाव फैबाय नोंथाङा बेनि उनाव गेजेर समाव आं मास्टार मावदों आच्छा मास्टारबो मावदों मास्टार मावनायनि उनाव 2005 सनाव जेब्ला बावखुंग्रि समस्तियाव बै समाव BPPF बे समाव जोंनि एरियानिफ्राय आंखौ सासे नांगौ हिसाबै उदां बिजाथि गसंहोदोंमोन जेराव BPPFनि केन्डिडेटआ जोंना बिश्राम नार्जारिमोन बिथांखौ आङो 10,000नि बाराव फेजेननानै देरहाजेनदों आरो बे देरहानाया लागातार दासिमबो देरहादों आरो देरहाबाय थागोन नोंथाङा बावखुंग्रि बियाबनिफ्राय बड'लेण्ड सोरजिजेननाय समनिफ्राय MCLA जाबोगासिनो दङ आरो दा बिथांखिनाय 2020 मायथाइनि BTCनि बिसायख'थियाव MCLAनि थाखाय आरो बिजाथि दैखांनो लादों नोंथाङा बे बिसायख'थियाव एबारनि बिसायख'थियाव बबे इस्युखौ बेस खालामनानैहाय रायजो राजानि गेजेराव भट बिनो सानदों बेखौ नोंथाङा बुंग्रो बावखुंग्रि समस्तियाव जेसेबां जाथि जनगोष्ठी ग्रोम ग्रोम माने मोनसे इलेक्सन मेला बादि ज' फैनानै जों नमिनेसन होबाय आरो बे नमिनेसन होनाया जोंनि BTC एरियानि मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जाखौ मोनसे ओरैबादि गोमोथाव जे गोमोथावखौ नुनानै आंनि जाय प्रतिद्वन्दी बिथांमोना गोमोदों आरो दा गोमोनानै बिथांमोना गावबागाव आयदाखौ लानानै आवगायदों जोंनि BPFनि आसल मन्थ्रिया जाहैबाय जोङो BTCआव थानाय 2003 सननि 10 फेब्रुवारिनि जे गोरोबथा बे गोरोबथायाव जे जाथि जनगोष्ठीफोरखौ लानानै जोङो BTC दादोंमोन आरो बे BTC दाखांनायनि उनाव 2005आव जे राजखान्थि BPF दोलो जादों जोङो गासिबो रायजोफोरखौ लानानै बिभिन्न जाथि जनगोष्ठी बिभिन्न धर्मनि मानसिफोरखौ लानानै जों BPF राजखान्थि हिसाबै दानानै लादोंमोन आरो बे BPF राजखान्थियाव दिनै जों नुनो मोनदों बा मोनथिबाय थादों जोंजों गासिबो जाथि गासिबो धर्मनि मानसिया जोंजों जयैनो दं आरो बेनिखायनो दिनै BPFआ रावखौबो गिनांगौनि बाथ्रायानो गैया जोंनि बावखुंग्रियाव जेनेरेलि गासिबो जाथिया जोंनि सायाव बिसास दं आरो जे खामानिखौ मावदों जोङो खनला गासिबो जिनिसखौ मावनो हायाखैबाबो जेखौ नांथारगौ बे जिनिसखौ जों मावनानै लानो हाबाय नांगौ रोखोम लामाखौ जोङो मावनानै लानो हाबाय बेनिफ्राय एडुकेसन सेक्टराव जोङो जोंनि जायगायाव एवारनेस होननाय गैथ्रामोन जों बेखौ माबोरै साबसिन खालामनो जों बेखौ हाबाय स्पर्ट्सआव जोङो मोजाङै लाबोनो हाबाय जोङो सरकारनि जे आसनि बे आसनिखौबो जोङो मोजाङै इमप्लिमेन्टेसन जा एसे मोनो बे एसेखौनो जोङो मोजाङै मावनानै दिनै बावखुंग्रि समस्तियाव माने जेरैखि थाङा
जोङो माने क्लिन थांनो हानाय मोनसे परिबेस जाबायमोन जेराव आङो 2005 सनाव माने जेब्ला बिसायख'थियाव थांजेनदोंमोन बे समाव आङो साइकेलजों थांनोबो लामा गैयामोन आङो स्कुटिजों थांनोबो लामा गैयामोन दिनै आं बे जायगायाव जेराव सानसे थाला नाङोमोन थांलाय फैलायाव आङो बेवहाय आधा घन्टा 1 घन्टाजों थांलाय फैलाय खालामनो हाबाय आरो बेखौनो नायनानै दिनै जोंनि रायजो राजाया बिपिएफ दोलोजों आवगायनिफ्राय जथेस्थ' साबसिनै माने भट होगोन माने बेखौ खुनु सन्देह खालामनाङा गुबुन गुबुन दोलोनिफ्राय थांनायखौ नुवाखै खिन्थु आं मोनसे मिथिगौ थांनाय जोंहा जिहेतु दिनै जोंनि गेजेराव मोनसे गिख्रंथाव जाय गिख्रंथावखौ लानानै जोङो गामिनि मानसिजों जेब्लाबो कारेसपन्डिं जाबाय थादों बे कर'ना भाइरास गोनां बा सन्देहजनक सोरबा मानसि फैदों नामा जों बेखौसो खबर लाबाय थायो खिन्थु अरपनेटफ्रा दिनै मा खालामदों सिखाव बादि जेला 5टा जाबाय सिं हाबखोमाहैबाय आंनाव उदाहरणबो दङ सोरनि न'आव थांखो बबे गामियाव थांखो मैयासिमबो थांनानै गामिनि मानसिफ्रा माने नागिरलायनाय बे पजिसन जाबाय खिन्थु जोंनि बिपिएफ दोलोआ जोङो गभर्नमेन्टआ जेब्ला डिक्लेयार खालामदों उमुक थारिखनिफ्राय केम्पिं खालामोना जों बे थारिखनिफ्राय जों खुनु केम्पिं खुनु रायजो राजाजों राजनितिक भाषाखौनो रायलायाखै खिन्थु आं खावलायगोन साहस दङबा राजनितिखौ मोजाङै गेलेनांगौ थगायलायनाय राजनितिखौ गेलेनो नाङा दिनै बिपिएफ दोलोआ जोंहा मोनसे अकट पजिसनाव गोलैदों बे बन्द'आव जोंनि बिटिसिनि रायजो राजाया माब्रै ओंखाम मोनजागोन बेनि थाखाय जोङो सिन्था खालामलायदों खिन्थु राजनिति थालायनाय जोंहा माने खुला खुलि मावनो हायाखै बेनिखायनो जोङो एडमिनिस्ट्रेटरजोंबो रायलायगोन खारन जोंनि रायजोनि जाय हाजिरा मावनानै जायो जाय लेबार मावनानै जायो जाय थेला सालायो जाय साहा बागानाव मावो बिथांमोना ओरैबायदि अकट पजिसनाव दं साहा बागानाव मावग्रा बिथांमोनाबो दिनै बेंकनिफ्राय थाखा द्र खालामासै मालिकफ्रा बिसोरो माब्रै थांनानै थागोन बेनि थाखाय जोङो मोजाङै सिन्था खालामलायनाया दिनैनि जोंनि बिटिसिनि गासिबो समाजनि थाखाय दायित्व दं आरो बेखौ जोंनि गोरों गोरा बिथांमोना मोजां साजेसन होनो थाखाय आं गासिखौबो खावलायबाय नोंथांनि बावखुंग्रि बियाबनि माने मुल समस्या होनबा माखौ बुंनो नागिरो एरियानि समस्याफ्रा जोङो एक्सुवेलि फिसा न'खरनिफ्राय फैनाय जोङो एथ' गोरोंद्रायबो नङा खिन्थु जोंनाव मोनसे चेलेन्जआ दङ जों गोरों नङामोन फिउचार जेनेरेसनखौ माबोरै डेभेलप खालामनो आरो बेनि थाखाय जों खामानि मावो आरो ओंखायनो दिनैनि दिनाव बावखुंग्रियाव फिउचार जेनेरेसननि थाखाय खामानि मावनायखाय एफा जों आवगायाव जेरैबायदि रोङाखैमोन दिनै अनेक जोंनिफ्राय साबसिन रोंनाय जोङो फिउचार जेनेरेसनखौ मोनबाय आसा खालामदों फैबाय थानाय समाव बावखुंग्रि एरियानि गासिबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै जोङो मारै बिटिसिआव मोनसे मोजां परिबेस बे परिबेसखौ माबोरै मोननो हानो जोङो गासिबो रायजो राजा बयजोंबो सिन्था खालामलायो आरो बे सिन्थानि थाखाय जोंनि गार्जेन बिथांमोना जोंखौ जेब्लाबो बोसोन होयो जोङो फिउचाराव जोंनि गथ'फोरखौ माबोरै खालामनो आच्छा थारमाने मुखाबिला समस्या मुखाबिला जानो थाखाय माने नोंथांनि बियाबनि बा नोंथांनि समस्थिनि मानसिफ्रा चेलेन्ज खालामनो थाखाय रेडि बे बुंनाय नागिरदों दिनै बिपिएफ दोलोजों जोंनि समस्थिनि गोबां जाथि जनगोष्ठीया जाय जोंनि अरपनेट जोंनि एगेन्स्टआव भट गेलेदों बेजों माने भट देरहानायनि थाखाय दिनै देरहाथारबाय होननानै रेडि जाखाबाय खालि जोंहा भटल' होनांसिगौमोन ओमफ्राय रिजाल्टआव जोङो एसे रंजानो जोङो रेडि जादोंमोन ओमफ्राय बावखुंग्रि फेस्टिभेलखौबो जोङो वेलकाम खालामदोंमोन ओमफ्राय दाख्लैनि जे घटना जोंहा गिलु बालु सारा प्रिथिबियावनो कर'ना भाइरासनि जे घटना बेनि थाखाय जोङो देग्लाय बे बोसोराव 2020आव बावखुंग्रि फेस्टिभेलखौबो दोनथ'नाय जाबाय जिहेतु जों बयखौबो हेफाजाब होलायनांगोन दिनै गोबां दिनै बे केरेलानिफ्राय फन फैदों दिनै माबा बांगालरनिफ्राय फन फैदों बाहाय थानाय मानसिफोरखौ जों माबोरै हेल्प खालामनांगौ जोङो बेखौसो रायलायबाय थादों दा समाव मेडिकेल ट्रिटमेन्टखौ जों माबोरै होनांगौ बिसोरखौ रेलाव फैबा जों माबोरै सिकित्सा लानांगौ जाहाथे जोंनाव बे भाइरासआ बिटिसि एरियायाव जाया बेनि थाखाय जोङो गोबां गामिनि गावबुरा गामिनि नेता मास्टार बिथांमोनखौबो जों खावलायदों सोरबाबो जुदि दङबा बेखौ जोंनो गथाय आरो जुदि फैयाबा जोङो थांनानै फिजिकेलि थांनानै जों रिकुवेस्ट खालामहैयो जाहाथे जोंनि गेजेराव जों जे जाबाय फिउचार जेनेरेसना नोरजिया
देहा लानानै जाहाथे थांनो नाङा बेनि थाखाय जों खामानि मावगासिनो दं। नोंथाङा 15 बोसोर माने MCLA जानानै दङ बेनि मादाव 10 बोसोरा जेनेरेल माने मेम्बार एबा MCLA आरो थांनाय 5 बोसोर बे 5 बोसोराव नोंथाङा EM जानानै दङ BTCनि दा बे हिसाबैहाय नोंथांनि जाफुंसारनाय मावनाय होनोब्ला नोंथाङा माखौ बुंनो नागिरो? जेनेरेलि बावखुंग्रियाव दिनैनि दिनाव लामाया जोंहा साक्सेस जाबाय मोनबासोल' लामा दंसै बे मोनबासोल' लामाखौबो जोङो निसितआव हरदों माखासे प्राइम मिनिस्टार सर' जजनाव हरबाय बेबो जागोन जायनि बाथ्रा गैया जों हरबाय आङो गोसोखौ मोनसे फुरथि मोनदों जाय जेसेबांखिनि बुङा सुजित नार्जारी फुटबल जाय आसामा दिनै माने साब जुनियर लेभेलाव आन्डार 13 सुजित नार्जारी ट्रफि होबाय बे ट्रफिनि डनेटखौबो आं खालाममोनदों जिहेतु जोङो साफा साफा बै समनि आन्दलनकारि बे हिसाबै सुजित नार्जारीनि नामाव दिनै आं बे खामानि मावनाया आंनि थाखाय आंनि माने देरगाथाव होननानै आं सिन्था खालामो बेनिफ्राय जों जेसेबांनो बुंलाया गोबां मानसिया नेता जाबाय गोबां मानसिया गादियाव बसायनो जिरायनो मोनबाय गोबां मानसिया पावारखौ एक्सारसाइज खालामबाय खिन्थु आंनि जिबनाव जायखौ जों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म होननानै बुङो दाख्लै आङो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव नाजानानै दाख्लै एक्सेलेन्सि गभर्नर साहाबा जे मुर्तिखौ अपेनिं खालामबाय आं गावखौनो ओरैबायदि सानदों बे मुर्तिखौ जों मावबोनाय जोंनि गुरुखौ फुजा खालामनायाव आं गावखौनो गोगा मोनदों आरो दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जोंनि सासे बड' नेसननि सासे गोरों बे गोरोंनि मुर्तिखौ जोङो बाहाय स्टेचु हिसाबै गायसननो हाबाय बेनि थाखाय आंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव आरो बेबादिनो क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजावबो जोङो एखे मुर्तिखौनो खालामदों खिन्थु दा बिसायख'थि थानायखाय जोङो बावहाय गायसननो माबाखौ फसंनो हायाखै बानायगासिनो दं जोङो बिसायख'थिनि उनाव बेखौबो गायसनगोन। नोंथाङा फैगौ बिसायख'थियाव जे बारसोमनो ओंखारबाय दा बे हिसाबैहाय बे बिसायख'थियाव नोंथांनि गाहाय सुथुर एबा गाहाय प्रतिद्वन्दी गाहाय कन्टेस्टार सोर जागोन होननानै नोंथाङा बुंनो नागिरो? सुथुर हिसाबै आं लायाखै लोगोफोर हिसाबै लादों लोगोफोर हिसाबै आं दाख्लैबो बिभिन्न टिभि चेनेलाव गासिबो पार्टिखौ आंगल खालामदों राजनितिक भाबै जोंनि बावखुंग्रियाव जा दं गेले आरो राजनितिक मेला हिसाबै एन्जय खालाम बावहाय थगायलायनायनि बाथ्रा गैया नंगौखौ बुंनानै गावनो दक्षता गावनि गोरोंथिखौ बुंनानै भट बि रायजोखौ थगायनो नाङा दिनै माबा होगोन गाबोन माबा होगोन फोरला होगोन बे बाथ्राखौ जोंनि बावखुंग्रियाव रायलायनाङा जिहेथु जोंहा दंखायो आरो बे थाखानाय जिनिसफोरखौ लानानै जोङो राजनिति गेले गोबां समाव आङो टिभियाव नुदों गोबां जोंनि प्रतिद्वन्दिया होनदों बाथिपारायाव उमुक गैया गेन्द्राबिलाव उमुक गैया आं गेन्द्राबिलनि मानसि गेन्द्राबिलाव मा नांगौ मा नाङा बाहाय मोनसे इन्सटिटिउसन बानायनोबा बेसेबां हा नांगौ अबे जायगायाव बेसेबां हा नांगौ बे नलेज गैयैफ्रासो खोथाखौ रायलायो जोङो बिनि थाखाय नलेज दं मोनसे दिनै स्पर्ट्स कलेजा हयथ' बुंनो हागौ बिटिआरआ जोंसो लाबोदों माब्ला लांखावनो थाखा फैनानै दंखायो ओमफ्राय जोङो हा मोनैनि थाखायसो फाउन्डेसन खालामनो हायाखैमोन दा फाउन्डेसन खालामबाय आङो जोंनि जायगायाव स्पर्ट्स कलेजनि थाखायबो हा नागिरदोंमोन खिन्थु एखे मोनसे जायगायाव 400 बिगा हा मोननो नागिरा बेनि थाखाय जोङो गुबुन जायगायाव लांनांबाय दा बेखौबो बुंगोन जेबोखौनो लाबा खिन्थु 400 बिगा हा मोननांगौआ जोंनि थाखाय एथ' इजिबो नङा बेखौनो गोबां अरप'रेटरा जेबो जायाखै माबा जायाखै बिस्राथ' माने थगायनानै मिसा खोथा बुंनानै भट बिनांगौआ बिसोरनि दायथ' खिन्थु जों खामानि मावनानै बिगोन आरो खामानि जिहेथु जों समाजनि दिनैसिम गाज्रि मावाखै सोरबा समाज बेरेखा सोरबा दायना जुगुना माने सिगिलायदोंबा जों बेखौ माबोरै सुस्रांनो बे गामिखौ माबोरै सुस्रांनो हायो जों बेखौसो खामानि मावदों सोरखौबा सिगिसखौबो जों दिनैसिम भट बियाखै आरो बिनायबो नङा। बर'नि थामथि गोरोबथा एबा बिटिआर सुक्ति बे बिटिआर सुक्तिखौ लानानै माने गोबां साया गोबां बानबुंथि होबाय थादों जायफोरनाखि मुंसाइ होदों बा एकर्ड खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादखौनो जों गिबियाव मख'नो गोनां जायो आरो बेजों लोगोसे गबिन्द बसुमतारी दैदेननाय एनडिबिपि धीरेन बर' दैदेननाय एनडिबिपि आरो रन्जन दैमारि दैदेननाय एनडिबि लोगोसेनो बि सावरायग्रा दैदेननाय एनडिबिएस बिथांमोना सुक्ति खालामदों आरो लोगोसेनो दंमोन इउबिपिअ बर' अट'नमास काउन्सिलनि थाखाय दा बे बेलायावहाय नुनो मोनदों जे
बिटिआर होननाय मोनसे जिनिखि एरेन्जमेन्ट फैगासिनो दङ बेयो बड'लेण्डनिनो मोनसे महरसे जानो हागौ बे बानबुंथिनि गेजेरजों बर' गामि गामि एबा भटारफोरनि सेरावहाय दा इउपिपिएलआ हाबदों होननानै बुंनाय जादों दा बै बिटिआरनि जिनिखि माने सिम्बल बा बिटिआरनि जिथु बानबुंथि आर्गुमेन्ट बेखौ लानानै भट बिनो थांगासिनो दङ होमबा नोंथांनियाव जायनाखि इउपिपिएलनि केन्डिडेट दङ बिथाङाबो नोंथांनि समस्थियाव बे बाथ्राखौनो बुंनानै हाबबाय थादों होमबा नों बड' रायजो मोननांगौनि थाखाय भटारफोरा अराय आसा खालामनानै दङब्ला दा बिथांमोना नोंथांनि भटारनि सेराव थांनानैहाय नोंथांखौ जारला खालामनो थांगासिनो दङ नैबावहाय जे 27 थारिखनि गोरोबथा आं नैबेखौ मोनसे जायगायावल' वेलकाम खालामगोन जाय बिथांमोना बायहेरायाव थानानै जोंनि जाथिनि थाखाय खामानि मावदोंमोन बिसोरो जोंजों समाजाव खामानि मावनो थाखाय दिनै फैबाय बे फैनायनि थाखायल' बिथांमोनखौ आं वेलकाम खालामगोन बाखि बिटिआरनि जे खामानिफोर गामि दानख'नाय जोंनि कारगावआव जेब्ला 7 थारिखआव प्रमद बर'नि बुंनाय 40 बोसोर बर' आन्दलना बाहायनो जोब्बाय होननानै बुंदों आरो बेबो बुंदों जोंना बड'फा UN ब्रह्मनि मुर्ति खाथियाव बुंदों बेनि थाखाय बे गथ'आ फाब नांगोन खारन बर' जाथिया गाव थैखौ लानानै दिनै मानि सिमां नुनानै थैहोदोंमोन बै समनिफ्राय जों मा मावबोदोंमोन हयथ' बे गथ'आ नलेजआनो गैया आरो बे नलेज गैयैखाय दिनै खोथाबो बुङो दाख्लैबो दाउखिबादाव फंसे खोथा बुंदों बियो बे दनेस्वर गयारि EM हाग्रामा महिलारिया माने टाइम पास जौ लोंनानै टाइम पास खालाम आं जिबनाव जौ लोंफेराखै आरो बेनि थाखाय बिथाङा मानसिखौ गियान गैयाबालानो सोरखौबा मोनथियागारानो खोथा बुंनाया बिनि गोरोन्थिखा बेनिफ्राय आं मोनसे जिनिसखौ अबजार्भ खालामदों BLT सुक्तियाव जेब्ला सुक्ति खालामखांनायनि उनाव जाय बिथांमोना सुक्ति खालामदोंमोन बिथांमोना फैनायनि उनाव जेलाव थाङाखै खिन्थु दिनै सिगनेटरि मानगोनां रन्जन दैमारिया जेलाव थाबाय दाख्लै 12 थारिखआव जोंना थारेबारिनि सासे मन' बिखावब्ला होननाय बै समाव आफादाव मावोमोन बे गथ'खौ हमना लांनायाव आं सोंदोंमोन बे गथ'खौथ' ओरैनि बेखौ एमनेस्टि होनांगौ खिन्थु बावहाय एडमिनिस्ट्रेटरनिफ्राय मा बुंदों दिनै जोंनि आसाम गभर्नमेन्टनिफ्राय दिल्ली गभर्नमेन्टनिफ्राय जेबो लेखायानो फैयाखै आरो बेनि थाखायनो एरेस्ट खालामफिनदों बिदिबा दिनै बे सुक्ति खालामनायनि उनाव मानसिफ्रा एसे लेथेर फेथेर जादों जेरै बाहेरानिफ्राय फैनाय जाय मानसिफ्रा हार्डकोर वार्कारमोन बिथांमोननि जिबनखौसो बिथांमोना सिन्था खालामनांगौ दरखार दंमोन केसनि बाथ्रा दं बिथांमोननि थानायनि बाथ्रा दं दिनै ना केम्प दं बहा थांनानै माब्रै समाजजों खनसेनो खामानि मावफैनो बेनि थाखाय प्रमद बर'आ जे सिन्था खालामदों बे गोरोन्थि जादों आंनि मथेबा गोरोन्थि जादों बिथाङा होननांगौमोन जे एकर्डखौ जिहेतु फार्स्ट सिगनेटरि एबसुआ फार्स्ट सिगनेटरि बे सिगनेटरि हिसाबै बिथांमोनखौ 1 बोसोर 1.5 बोसोर माने जाहोनाय थाहोनायनि राहाफारिखौ खालामना होनांगौमोन बेखौबो खालामनाय जायाखै खालि बिटिआरनि सुक्तिनि नामाव दिनै NDB नामखौ फोजोबनायनि जे फर्मुला बेयो गोरोन्थि जादों होननानै आं सानो खारन 9 थारिख 10 थारिखआव अलरेडि NDB गैला होननानै डिक्लेयार खालामबाय दा बे मानसिफ्रा दिनैनि समाव मा खालामनानै थागोन मा मावनानै थागोन गोबां केडार दं बे केडारफ्रा मा मावनानै थागोन बेफोरनि थाखाय जाय हार्डकोर खामानि मावा गोजौ गोजौआव खामानि मावो बे खस्थ'खौ मोनथिया आरो बे खस्थ'खौ मोनथिनो थाखाय दिनै एकर्डनि उनावबो दिनै जोंनि गोबां वार्कारफ्रा लेथेर फेथेर जानानै खस्थ'यै थांनानै थाबाय बेनि थाखाय आङो बिटिआर गोरोबथानि माखासे दफाजों लोगोसे नैबे गामि दानख'नाय ओमफ्राय बेनो जोबथा माने बर'फोरनि आन्दलन आरो बेयो जोंनि बाथ्रा नङा बेयो जोंनि बाथ्रा नङा बे दाख्लैसो जोंनि कारगावनि जे गोबां सुबुंखौ लानानै जुथुम्मा जेराव भारतनि मानगोनां प्राइम मिनिस्टार आसामनि चिफ मिनिस्टार गभर्नर गासिबो थानायाव जे बाथ्राखौ बुंदों बे जोंनि बर' जाथिनि थाखाय मुगैथावथाव आरो बेनिफ्राय मुगैथावथाव आखलखौ आरो जों बर'आव नुनो मोना आं बेखौ बयखौबो रायजो राजाखौ खावलायगोन बिटिआरखौ जों मोनदों जों लाबोनो हादों होननानै हाबगासिनो दङ भटारफोरखौ माने आकृष्ट खालामगासिनो दं मोहित खालामगासिनो दङ नोंथांखौ जारला खालामगोन आंखौ जेनेरेलि जारला खालामनो हानाय नङा हानाय नङैया जाहैबाय आङो बावहाय थानाय गासिबो बर' समाजनि खोथाखौनो बुं मुस्लिम समाजनि खोथाखौनो बुं गार' समाजनि खोथाखौनो बुं बेंगलि समाजनि एसामिस समाज सुत्तर समाज गार' समाज राभा समाज गासिबो आदिबासि समाज
जोङो बिदा फंबाय हिसाबै सोलियो बे हिसाबै UPPL नि जाय बिथाङा थांनानै खोथा बुङा जोंनि जायगायाव सोलिनाय नङा खारन बावहाय सानसे समाव माखासे बाथ्रा NRC नि दावरावखौबो फिनो खालामदों दिनैनि जाय UPPL आव थादों बिथांमोनानो माने गोबां मानसिखौ खस्थ' होदों जोंनावथ' माने नाथ जुगिखौबो होफाबावनायसो जादों रबिलसन नाथ बिथांखौबो NRC नि थाखाय कमप्लेन होनायाव बिथांनि नामाबो ओंखारदों जाय गथ'फ्रा होदों बे गथ'फ्रा रबिलसन नाथआ मा मानसि बेखौनो मिथिया गोबां मुस्लिम बाथिफोरानि खोथाखौनो बुं मख्रापारानि खोथाखौनो होन जियागुरिनि मानसिफोरखौनो होन साफा सानै नङा गोबां मानसिनि सायाव कमप्लेन होदों दिनै बेफोर मानसिफ्रा जोंनि जायगायाव UPPL खौ अवेल खालामग्रानि बारै मुगैयोसो बेनिखायनो UPPL नि जाय वार्कारफोर UPPL होनोबाथ' दिनै UPPL आ जेबो गैया एबसु अफिसासो UPPL जाबाय गुबुन अफिस गैया फिसा एबसु अफिसासो UPPL बे जोंनि थाखाय दुर्भाग्यजनक आरो बिसोरो फुं सानाव थाङा सिखाव बादि मोनाब्लियाव बबेबा जायगायाव थांनानै जोङो समाज हिसाबै मालाबा बेखौ रायदोंमोन नामा समाज हिसाबै माबा साजा होदोंमोन नामा बेफोरनि न'खरफ्रावसो थांनानै दिनै UPPL नि मानसिफ्रा थांगासिनो दं आरो बे थांनायखौ जोंनि रायजोफ्रा जोंनो कमप्लेन हरगासिनो दं मैया जोङो DC नोबो अलरेडि कमप्लेनखौ होनाय जाबाय माने जेराव माने बे समाव मालायफ्रा कर'ना भाइरासनि थांनानै थानो थाखाय खामानि मावगासिनो दं रायजोफोरखौ लोगो हमाबालानो मारै खामानि मावगासिनो दं फिसा गामियाव सिं थांखोमानानै खामानि मावनायखौ जों दिनै नुबाय थादों आरो बियो गावसिनि दुरबलथा नियम निथि मानियै बाथ्राखौ प्रमद बर'आ बुंदोंमोन जोङो 22 तारिखनिफ्राय केम्पिंआव थांनाय नङा खिन्थु दिनै सिखाव बादि थांखोमानानै खामानि मावनाया बियो बिसोरनि UPPL नि थाखाय दुर्भाग्यजनक आरो बेनि थाखाय बिथांमोना डिमेरिट जागोन फैगौ बिसायख'थियाव नोंथाङा बेसेबां भटनि डिफारेन्सआव देरहागोन जेसेबां सानदों एसेबां बाराथ' मोनगोन आं ओरैनो नेचारेलि प्रथम गेलेनायाव आं 10,000 डिफारेन्सआव देरहादोंमोन सेकेन्डआव आङो 3,500 देरहादों दाख्लै 4,500 बारा देरहादों एबार सानदों आङो आवगायनि रेकर्डखौनो लाफिनदो माने 10,000 डिफारेन्सनि बारायाव देरहानो आं माने सेस्था खालामबाय थादों आरो बे सेस्थाखौ जेब्लासिम आसाम सरकारनि इलेक्सन कमिसनार अर्डार होआ अब्लासिम आङो सिरि थागोन राजखान्थिनि बाथ्राखौनो रायलायनाय नङा खालि जोंनि खामानि मावनाङा दिनै कर'ना भाइरासनिफ्राय माब्रै जोंनि एरियायाव जों गनो BTC आव मारै गनो बे गनायनि थाखाय गभर्नमेन्टआ जे निर्देश हरदों बे निर्देशखौ पालन खालामनानै जोङो दिनै आवगायबाय थागोन आरो जोंनि जायगायाव कर'ना भाइरासखौ माने फेजेननो थाखाय जोङो साखाफारासो खालामगासिनो दं दा नोंथाङा बुंनो नागिरदों जे नोंथाङा बिसायख'थिनि थाखाय मोबिलाइज खालामनायनि गोनांथि गैलिया नाथाय कर'ना भाइरासनिफ्राय मुक्ति मोननो थाखाय जों दा खामानि मावनो गोनां दं खारन आं पाब्लिक प्रतिनिधि जे रायजोफ्रा आंनो भट होनानै देरहाहोदों बे पाब्लिकफोरखौ फोथांनाया जोंनि बयनिबो दायित्व सरकारासो जागोन सरकाराथ' 100% BPF दिनै क'क्राझाराव UPPL आ बबे सिटआव देरहागोन बुंनो हाया बिसोर BPF आ सरकार दायाखिसै UPPL आ सरकाराव फैबाय सोरखौ लानानै थागोन UPPL आ सोर देरहागोन दिनैनि दिनावथ' देरहागोन होननानै बिसोरो सासेखौबो बुंनो हाया डाउटफुल जोब जोंहाथ' क'क्राझाराव देरहाजोबसिगोन जों हिरा सरनिया जोंनि क'क्राझाराव आवगायाव जेबादि देरहादोंमोन दिनैनि दिनाव बिथाङा माने गोबां कमिउनिटिनि भट मोना दिनै बड'लेण्ड आर्मि दानायनि उनाव जोंनि मुस्लिम बिथांमोनाबो भट होखाला दिनै आक्रासुनि जाय मावथि बिथांमोन आवगायाव फुललि सापर्ट होदोंमोन बिथांमोनाबो एरखेबाय बे हिसाबै हिरा सरनियानि बे मा सक्ति गण सुरक्षाल' जानानै थासिगोन आरो बिथाङा दिनै ग्रासरुट लेभेलाव खामानि मावनो हाखायाखै खालि पेपार टाइगार पेपाराव गिदिर गिदिर खोथा बुंदों नांगौ जेबो खामानिखौनो मावनो हायाखै समाजनि मोनसेबो खामानि मावनो रोंखाया बिथाङा माने गोदो एसे दुथांमोन नालाय बे दुथां हिसाबै मानसिफोरखौ दंखिनो रोङो जों बादिखौ बे दंखिनानैबो जेबो खालामनो हाया बे हिसाबै जोंनि ओनसोलनि रायजो राजाया दिनै बे नबसुरानि जे पार्टी बे पार्टीयाव माने साफा सानैनि बादै बे हाजार हाजार मानसिया बाहाय पार्टिसिपेट खालामला खेबनै बिथाङा MP जानानै दङ बियो जोंनि बर'फोरनि थाखाय दुर्भाग्यजनक खारन जोंनि बर'फ्रा गावस्रादों
गावस्रालायनायनि गेजेराव जोङो बे सिटखौ खोमा लादों आरो बावहाय जोङो सिदायैनो प्रमद बर'मोनखौनो जोङो रायगोन बुंगोनबो बिथांमोननि गोरोन्थिनि थाखायनो जों दिनै बेहाय भुगिनांदों जिहेतु क'क्राझार सिटआव जों एमपिखौ देरहाखायो बे देरहाखानायखौनो जोङो खोमानानै लादों नेक्स्ट बाराव जों देरहानायनि फर्मुलाखौ जों खालामगासिनो दं नांगौसिबां एमसिएलए मोनाखिसै बिपिएफआ मा जागोन ना मोनगोन जोंहा 30-31 जों मोनखायो मोनाखिसै मोनैनि बाथ्रायानो गैया सानै खम जाबाय बे बाथ्रायानो गैखाया जोंहा मोनखाथारो आच्छा आं खम जाबाय होननायखौ लाबाय इउपिपिएलआ 20था मोनबाय बिपिएफआ खम मोनबाय नोंथांखौ इउपिपिएलआ हांख्रायबाय जे सरकार नोंथां फैफादो आं बे खेथ्रआव बे राजनिथि सोलायनाया आंनि थाखाय केरेक्टार जानाय नङा जिहेतु बिपिएफआ आंखौ सिनायथि होदों आरो बेनिफ्राय 100% इउपिपिएलआ अबे सिटआव देरहागोन दासिमबो खोथा गैया बिसोरो सरकार दानायाथ' बाथो सोर देरहागोन बेखौनो बुंनो हाया बिसोरो अपोजिसनावबो जिरायनो मोननाय नङा माने अपोजिसननि थाखाय सिट जों मोनसे दोनो बाहायबो जिरायनो थाखाय बे क्वालिफाइडआनो जानाय नङा नोंथाङाथ' दासिम इएम जानानै दङ आरो फैगौ बिसायख'थियाव नोंथाङा देरहाबोनायनि उनावहाय नोंथाङा इएमखौनो जाफिनगोन आंथ' बुंबाय थादों जिहेतु सिनियर हिसाबै आं इएम जाखागोन आङो बिथांमोनखौ खावलायदोंल' सोरबाफोर साफा सानै देरहाबोयोबा प्रथमावनो आंनि रुमाव फैनानै साहा लोंनो थाखाय आं बिथांमोनखौ साहा लोंनो थाखायसो रेडि जानानै दं इएमनि रुमाव आं बिथांमोनखौ लेंहरनानै जयैनो जिहेतु लोगो दोगो रावबो नङा आं बिथांमोनखौ साहा खापसे लोंहोनो थाखाय आङो रेडि आरो बे रेडिखौ रिजाल्टआ माला फैयो बेखौसो नेनानै थादों बिपिएफ आरो इउपिपिएल खौसे जानो हायैनि मानिया दिनै प्रमद बर'बायदि लबिया गथ'फोरजों देशआ थाङा खारन एबसुनि बे 11 बोसोर प्रेसिडेन्ट जानानै थाबाय लबखौ नै बाहाय नुयो एकर्डआवबो पिस प्रसेसनि थाखाय जेराव जोंनि माखासे हाग्रायाव थानाय बा खामानि मावखुग्राफ्रा सहि होनांगौमोन बाहाय बिथाङा आखाइ मावलायनाय सहि होबाय सहि होखांनायनि फैनानै जोंहा मानगोनां इउजि ब्रह्म इउपिपिएलनि प्रेसिडेन्ट बेखौ मिटिं लेंनानै गाव वार्किं प्रेसिडेन्ट जानानै थाबाय बाहायबो माने खुनु गोसोआ सान्थि मोनैनि थाखाय बेखौबो दिनै क'क्राझारनिखाय जोखारनानै लाबाय दिनै जोखारनानै लाबाय इउजि ब्रह्मआ दिनै प्रेसिडेन्ट नंला आफादगिरि नंला सासे गावनि सिनियर गावनि गुरुखौबो बियो लाजि फोनांनो बावा बे बावै मानसिजों दिनै रावबो रायजो राजाया बेजों थाङा दिनै हयथ' ओंखारफ्लादों भट बुनाय समाव इउपिपिएलनि राव बुवा आरो बे हिसाबै इउपिपिएलखौ लानानै भबिष्यत भिजनखौ जों सिन्था खालामनो हाया ओंखायनो नैबेखौबो साननो नाङा दिनै इउपिपिएलजों ज' जालायनानै माबा मोनसे खामानि मावनाय बे प्रमद बर'आ जेब्लासिम गावनि साननायखौ बर' जाथिनि थाखाय मोजां सिन्था खालामनो हाखायासै जेराव बर' सुक्तियाव गामि दानख'नायावसो सुक्ति होनानै फैबाय बिथाङा हयथ' मोनथियाखै बा बिथांनि मेन्टेलिटिया मा आं बेखौ बुंला दिनै गोबां जायगायाव जोंहा जोंनि मानसि गैया बेफोर गामिखौ माब्रैहाय हमथानानै दोननो जों बेखौसो सिन्था खालामबाय थादों दा बेफोरनि थाखाय बियो जेबो सिन्था खालामाखै बेनि थाखाय बिथांजों दिनै जोंनि बिटिसिआव थानाय बिभिन्न जाथि जनगोष्ठीया बिटिसिनि बाउन्डारिनिफ्राय बायहेरायाव थाङा बेखौ जों हमथानानै लाखिबाय थादों आरो बेफोरबादि मानसिफ्रा बे सुबुंफ्रा दिनै प्रमद बर'नो सासेबो भट होआ जोबथारनाय कुइसन बे जाहैबाय जे बड'लेण्ड आलादा रायजोनि दाबि बिनि सायाव बिपिएफनि रला मा जागोन गोसोआ जोंना गोदोनिफ्रायनो बेनो दंखायो खिन्थु माखासे राजनिथिनि थाखाय जोङो एखमबा माने स्टेप फासयनानै फैनांगौ जायो बे हिसाबै आलादा रायजोनि संग्रामाव सोरबा 1 लाख थाखानि मावदोंबा जोंबो 5% खामानि मावदोंमोन बे हिसाबै जोंनि गोसोआ दाबो दाख्लैनि बे बिटिआर सुक्ति प्रमद बर'नि बे 40 बोसोराव ओरै जाबोनाय बे बाथ्राखौ जोङो माब्लाबाबो इजि लानो हायाखै आरो बे जोंनि समाजनि थाखाय बिराद गोरोन्थि आरो बेनि थाखायनो आं खावलायगोन बे सुक्तिनि थाखाय बिथांखौ सानसे समाव बर'फ्रा बादुवा होननानै बुंगोन
बे बादुवानि थाखायनो दिनै बर' सुक्तिया थामथि खेबाव जों जेबादि साक्सेस जानांगौमोन बे साक्सेस जानो हायाखै बेनि थाखाय बिथांखौ सानसे समाव बर'फ्रा बादुवा होनना बुंगोन दा नङा फिउचार जेनेरेसना बेखौ बादुवा होननानै बुंनानै गारफिनखागोन। दा नोंथाङा बुंनो नागिरदों जे बड'लेण्ड रायजोआ सानसे बेलासि जागोन बे जागोन जेब्लासिम जोङो बिभिन्न जाथि जनगोष्ठीखौ जोङो बड'लेण्ड नांगौ होननानै बुंनो हागोन बयबो रायजो राजाखौ बिभिन्न जाथिफोरखौ लानानै जोङो बड'लेण्डखौ नांगौ होनोब्लानो बड'लेण्डआ जानायनि लामायाव फैगोन। बिपिएफनि मेनिफेस्ट' बिपिएफनि मेनिफेस्ट'खौ दाबो खालामनाय जायाखै माखासे खालामगासिनो दं जिहेतु जोंना बिसायख'थिया फासयबाय बे हिसाबै खालामगासिनो दं दासिमबो डिक्लेयार होनाय जाथ'वाखै। गोजोननाय होदों नोंथाङा जोंनो बे मुखुब सम आरो कर'ना भाइरासनि जेनाखि दोहौ बयखौबो सिगिनाय सम बे समाव नोंथाङा जोंनो सावरायनायनि मोनसे खाबु होदों आरो नोंथांनि गोसोनि बाथ्रा नोंथाङा गोबांथार बुंबाय मिजिं खालामो नोंथाङा फैगौ बिसायख'थियाव मोजाङै मोजां देरहागोन आरो सरकाराव बाहागो लानानै आरो बड'लेण्डनि लोगोसेनो बे बड'लेण्डआव थानाय नोगोरारिफोरनि मोजां खामानि मावबाय थानो हागोन जों बेखिनि खावलायो आरो जों बेखिनियावनो दिनैनि बे सावरायनायखौ फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय। थेंक इउ।